केन्द्र सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ बेवहाय जिरायदों आरो बेवहाय आंबो बाहागो लाफैदों UPPLनि वमेन विंखौ स्ट्रं खालामनायनि थाखाय बिथांमोना माखासे बिथिंखि लादों आरो बेजों लोगोसे फैगौ बिसायख'थियाव आइजोफोरनि जि माखासे मावनांगौ खामानि बेनि सायाव बिथांमोना सावरायदों आरो जोबोद मोनसे मोजां सावरायनाय जादों UPPLनि आइजो गांखंआ फैबाय थानाय समाव बड'लेण्डनि आइजो माहारिनि जौगानायनि थाखाय माखासे थांखि लादों आरो बेफोर थांखिफोरखौ गासैबो मोगथाङाव महर होनो थाखाय जोङो BTR सरकारनिफ्रायबो बिथांमोननि एजेन्डाफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो अराय सम सांग्रां जागोन। सार बे बियाबाव गोबां गोख्रों दोलोफ्रा जोंनि कंग्रेस BPF बिजाथि फसंदों बे समाव UPPL दोलोजों माबायदि कन्टेस्ट UPPL आरो BJP जाय बिजाथिखौ फसंदों बे बिजाथियानो देरहागोन मानोना थांनाय इलेक्सनफ्राव बिथांमोना खौसे जानानैबो देरहानो हायाखैमोन दा ओंखायनो नैबे इलेक्सनाव जे UPPL BJP आरो AGP बे जे जोङो ज' जानानै खामानि मावदों बे दोलोआनो देरहागोन बेयाव कुनु सन्देह गैया थांनाय खेबसेयाव AUDF कंग्रेस BPF लोगो नांदोंमोन बेवहायसो बिथांमोना 10,000 भट बारा मोनदों नाथाय दा बिथांमोना हारसिं जाबाय आरो BPFआ आगोलनि अबस्थायाव गैला नंखायनो बियो कमप्लिटलि चेन्ज जागोन आरो सोलायगोन आरो एबार जोंनि बिजाथियानो जेरैखि जाया बेसेबांसो रोजा भट बांसिन मोननानै खमसे खम 25,000 बांसिन भट मोननानै जोंनि बिजाथिया देरहादों। सर नुनो मोनफेराखै बिदियाव माने माखासे एलिगेसन खामानि मावदों माखासे सिखाव मानसिफ्रा एबा बेबायदि एन्टि ससियेल एलिमेन्टफ्रा बेखौ खालामदों जों केस होदों बेनि सायाव जे खावनानै नङा बेयो गाव प्रिन्ट खालामनानै लादों डुप्लिकेट प्रिन्ट खालामनानै बेखौ मानसिफोरनो देखायनानै फैसा बिदों होननानै जों मिथिदों जों लोगो बिनि सायाव FIR होदों आरो बियो खम समनि गेजेरावनो बे एरेस्ट जादों।